जोंनि आसा दंमोन जे जों बर'लेण्ड मोनगोन जों गोदोबो बर'फा उपेन ब्रह्मनि दैदेननायाव जे आबसु आन्दलन बेवहाय जोङो एक्स फर्स जानानैहाय जि खामानि मावदों मान मावदोंमोन जोङो गावखौ मान सेक्रिफाइस खालामदों दाबो जों जेनाखै जों हायाब्लाबो जोंनि उननि जेनेरेसना जेन जोंनि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय बेफोरखौहाय उदाहरन हिसाबै लानानै बिथांमोनाबो जेन सानसे बर'लेण्डखौ मोनथों। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि जे बर' हारिनि मोनथाय आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि बागै गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंलांखो स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंलांदो। जोङो जोंनि एरियायावहाय जोंनि फरेस्टनि हाजा बा बेल ब्लकनि हाजा बयबो बिथांमोना नन इलिजिबोलफोर इलिगेल इनक्रचारफ्रा इनक्रच खालामनानै दंफैयो फरेस्टखौहाय डिफरेस्टेसन खालामबाय ओमफ्राय थिग बेबायदिनो जोंखौनो जोंनि जायगायावहाय माइनरिटि खालामबाय आरोखि ओमफ्राय लोगोसे आरो बावहाय आङो बै मोनसे आयदायावहाय फैबावनाय इस्युआ जाहैबाय जोंना दाख्लि बे जानानै थांनाय घटना रानिखाथा फरेस्ट रेन्ज अफिसखौ जे बुख्रुबहोबाय माखासे टि ट्राइब्सनि मानसिफ्रा बिसोरो गावसोरखौ आदिबासि बुङो खिन्थु बिथांमोना आसामनि नर्थ इस्ट इण्डियानि आदिबासि नङा आसामनि आदिबासिया जोंसो आदिबासिया हिन्दीयावहाय इंलिसाव बुङो इन्डिजिनास ओमफ्राय दा जुदि जोङो नायोब्ला फरेस्ट रुलार्स एक्ट 2006 बिनि मथे नायोब्ला बिथांमोना सासेबो बेवहाय फरेस्टआवहाय थानो मोना दा बिनिखायनो जोङो नोंथांमोननि दारैहाय जिनाखि फरेस्ट मोनसे मेसेजखौ होनो गोसो माने जिनाखि फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखासे एक्सनखौ लादोंमोन जे इभिकसन खालामनायनि थाखाय दा बेखौ जोङो बाख्नायदों आरो जोङो माबा खालामो इनकारेज खालामो बेबायदि खालामनांगौ एस पार ल' ओमफ्राय लोगोसे आङो बेखौनो बुंगोन सरकारखौहाय बेफोर गासैबो जानायनि खारनानो जाहैबाय सरकार मानोना सरकारानो आयेनखौहाय मोजाङैहाय फालिया जुदि फरेस्ट रुलार्स एक्टखौ फालियोब्ला फरेस्ट रुलार्स एक्ट मथे थाङोब्ला बै बिथांमोना जायफ्रानाखि फरेस्ट अफिसखौहाय बुख्रुबहैदों मानसिफोरखौ बुथारनो थाखाय नाजादोंमोन दा बिथांमोना बे हायावहाय खुनु राइट्स गैया मानोना बिथांमोना एकर्डिं टु फरेस्ट रुलार्स एक्ट 75 इयार्स थानायनि प्रुफ होग्रोनो हानांगोन बे 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै थानायनि प्रुफखौ होनो हानांगोन अब्लासो बिथांमोना बे हानि अधिकारखौ मोनो खिन्थु जोंनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि थाखायबा 2005 सन फार्स्टनि 13 डिसेम्बरसिम बे हायाव फरेस्टनि हायाव थाबानो बे हाया जोंनि जायो ना बिदि लिरनाय दं बे आयेनखौ जुदि सरकारा आखरे आखर मानियोबानो बिदि घटना जाया आरो बिसोरबो थानो हाया आरो बेखौहाय इभिकसनखौहाय एकदम लिगेल प्रसेसआव थाङो लोगोसे आरो मोनसे खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि दारैहाय डिमान्ड खालामगोन सरकारखौ बिथांमोना आसामनि इन्डिजिनासआनो नङा बिसोरो थागिबि नङा दिनै बिथांमोना आदिबासि मोनसे टाइटेल लानानै अल इण्डियाआवहाय बिसोरो दिनै आसामाव फैनानैहाय गावसोरनि जेनाखि कालचार हिसाबै बुङो थिर बोल्ला लायो सिखा माबा लायो बिसोरखौ लानानै बिसोरो गोसोबादि बेरायो मानो दिनैहाय भारत सरकार आसाम सरकारा मानो दिनैहाय मोननै आयेन खालामखो दिनै जोङो आसामनि थागिबि मानसि जोंनोबो दङ कालचाराव जोङो जं लायो थुंग्रि लायो दाल लायो बोल्ला थिरबो लायो जोङो दिनैहाय बै समावहाय जों गोसोखाङो आन्दलन समाव सिखा खंखाय गंसे लानानै जोंखौ होसो एरेस्ट खालामोमोन गावथारोमोन बुथारोमोन बुनानै जेलाव जोबनानै दोनहैयोमोन दिनै बेखौनो बुंदों जुदि बिथांमोना थिरबोला लानो हायोब्ला आसामनि थागिबिफ्राबो गावनि कालचार हिसाबै जोङो जिनाखि अस्त्रफोरखौ बाहायोमोन गोदो इन्डिजिनास हिसाबै बेफोरखौ रिकगनाइज खालामनांगौ जोंबो जों थिरबोला सिखा बेफोरखौहाय दाल थुंग्रि बेखौबो जों लानो हायो आरो जुदि जों लानो मोनाला बिथांमोनखौबो इमिडियेट बेन खालामनांगौ बे मोनसे जोंनि डिमान्ड लोगोसे दा बर'लेण्डनि सोमोन्दैहाय जों मोनसे खोथा इउटिउबनिफ्राय मोनसे खोथाखौ बुंनो गोसो बेखौहाय एसे उनावहाय अल बर' भलन्टियार फर्सनिफ्राय मोजाङै एक्सप्लेनेसन होगोन दा जों हिसाबैहाय जोंबो अल बर' एक्स भलन्टियार फर्सजों जयैनो जोङो बे बर'लेण्ड नांगौ होननायखौहाय जोङो मावबोगासिनो दङ बिथांमोनखौ सहाय खालामगासिनो दङ जाहाथे जोङो बे 2030 सननि गेजेरावनो जोङो बर'लेण्ड सेपारेट स्टेटना जायो दा बिनि थाखाय जोङो माखासे स्ट्रेटेजि लादों बेखौ डिटेल्सैहाय बिथां अल बर' एक्स भलन्टियार फर्सनि मानगोनां लिडारफ्रानो बेखौहाय फोरमायथिदोंसै जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम आरो लोगोसे अल बर' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन जोङो जयेन्टलि स्टार्टिंनिफ्रायनो खामानिफोरखौ मावबोगासिनो दं आरो ओमफ्राय खिन्थु बेखौहाय दैदेननाया जाहैबाय अल बर' एक्स भलन्टियार फर्स दा नोंथांमोना मिथिखागौ 2020 सननि जिनाखि बिटिआर सुक्ति बेवहाय जिनाखि मोनसे खोथा लिरबोदों बिसोरो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननाय दा नैबे बुस्थुआ जोंनि थाखाय जोबोद माने ब्लेकलिस्टआव हाबनाय बादि जानानै थाबायमोन बर'लेण्डआ जिहेतु बिथांमोना सुक्तियाव बुंनानै फैबायमोन दिनैनिफ्राय जोंनो बर'लेण्डखौ नांले बेयावनो जोंनो जोबथाबाय बिदि मिनिं थांदों दा नैबेखौनो जोङो बे गोदोनि अल बर' एक्स भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा बड'फा उपेन ब्रह्मजों दाजानाय बे संगठना गोसोआ गाबखांनानै रिसेन्टलि बे बोसोरथामल' जादों बे अल बर' एक्स भलन्टियार फर्सखौ दाफिननानैहाय जाहाथे दिल्लीयाव थांनानै जिनाखि लिरथेबोदोंमोन बर'लेण्ड नांले होननाय बेखौहाय दानहोनो बे बर'लेण्ड जे मोनगोन नांथारगौ नै बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डाम हैनानै मिनिस्टारफोरजों रायलायदों मिनिस्टारफोरनि बिथोरावहाय जोङो प्रथमावहाय राष्ट्रपति बिथांनोबो होदों
ओमफ्राय बिनि उनाव जोङो ल' मिनिस्टारनो होदों बिनि उनाव जोङो ट्राइबेल मिनिस्टारनो होदों आरो बिनि उनाव जोङो हम मिनिस्टारनोबो हैदों ओमफ्राय बिनि उनाव जोङो प्राइम मिनिस्टारनोबो गासैखौबो गथायजोब्बाय मेम'रेन्डामखौ जोंनि मेम'रेन्डाम गथायनायनि मेन उद्देश्य जाहैबाय बर'फ्रा दिनैसिम सेटिसफाइ जायाखै जोंनो बर'लेण्डखौ नांथारगौ आरो खारना जाहैबाय माने भारत सरकारा मोनसे प्लेनिं दं नैबे 30 सननि गेजेरावनो भारतनि दाब दाब रायजोनिफ्राय आरो बिसोरो माखासे फिसा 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 रायजो दानायनि मोनसे प्लेनिं दं जेरै आमेरिकायावहाय 53टा स्टेट दङ थिग बेबायदि लाइनाव थांगासिनो दं जाहाथे जोंनिबो बर'लेण्डआ बहाय बे लिस्टआव हाबो आरो जोंबो जेन जेला गावसोरो बिथांमोना होयो बे समाव जोंनि बे बर'लेण्डखौ जोंबो जेन मोनो जोंनि सेपारेट स्टेटनाबो जाफुङो होननानैहाय जोङो अफिसियेलि गोजौ लेभेलावहाय बेखौहाय मावगासिनो दं आरो जोङो लिस्टआव अलरेडि सोनो हाबाय बे बेलायाव रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि हेफाजाब होगोन रायजो राजाबाथ' ए टु जेड बर'फ्रा बयबो बे बर'लेण्डखौ नांखागौ बयबो हेफाजाब होगोन खालि जोंनि भुला बेल' जों मेसेजखौहाय दाबो मोजाङैहाय होनो हायाखै जायनि फलावहाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै दं माब्ला थांगोन थांनाया दा जोङो सब समय सेसनखौ होसोयो पार्लियामेन्ट सेसनखौ होसोयोमोन ओमफ्राय दा दिल्लीयाव थांनो होनब्लाथ' जाया प्रथमावहाय जोङो एपइन्टमेन्ट लानांगोन आरो बिनि सबसे सिगां जाहैबाय जोङो फाइनान्सियेलि जों बिराद उइक दा फाइनान्सियेलि जों साउन्ड मोनब्ला स्ट्रं मोनब्ला जों एनि टाइम जों थांनो हायो आरो दा बेखौनो जोङो सावरायगोन खिन्थु जोङो बोसोराव खननैया दिल्लीयाव थांगोन आरो बे जोंनि मोनसे रेजुलेसन लानानै दंखायो नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजों सानसेब्लाबो बड'लेण्डआ जागोन होनना आसा खालामो निस्सय बे आसा खालामनायखायसो जों ओंखारदों मानोना जों गोदोबो बर'फा उपेन ब्रह्मनि दैदेननायाव जे आबसु आन्दलन बेवहाय जोङो एक्स एनडफबि फर्स जानानैहाय जि खामानि मावदों मान मावदोंमोन जोङो गावखौ मान सेक्रिफाइस खालामदोंमोन जोंनि आसा दंमोन जे जों बर'लेण्ड मोनगोन बिनिखायनो जों बे खामानिखौ दाबो जों जेनाखै आरो मावलांबाय थागोन जों हायाब्लाबो जोंनि उननि जेनेरेसना जेन जोंनि जेनाखि बे खोथा बुंनायफोरखौ लानानै जोंनि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय बेफोरखौहाय उदाहरन हिसाबै लानानै एग्जाम्पल हिसाबै लानानै बिथांमोनाबो जेन सानसे बै बर'लेण्डखौ मोन्थों आरो लोगोसे दा जोङो खालि स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव नङा दा जों इउटिअ हिसाबै जेनेबा जोङो इउएनअनि मोनसे ब्रान्च अर्गानाइजेसन हिसाबैहाय आइएलसिनि मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबै जों इन्टारनेसनेल लेभेलावबो जोंनि बर'लेण्डनि इस्युखौहाय अलरेडि आं बहुद बार बुंहैबाय आरो बेखौ निस्सय जावले आं जेलानो सुबिदा मोनगोन बे इन्टारनेसनेल माबायावहाय बेखौ आं उत्थापन खालामबाय थागोन बिटिसि ओनसोलाव बर'फ्रानो दि सम सम माइन'रिटि बायदि जानानै थानाङो हमना लादो थांनाय समाव बे कारिगाव सासे लाइमोना सासे बिसि बुथारजादों आरो बिनि अनगायैबो थांनाय बावैसो सान सिगां जिहेतु रानिखाथानि जि जाथाय बे जाथायनि उनाव जिहेतु बर'फ्रा माखासे खस्थ' भुगिनांनाय बे थालांदों मा बुंगोन नोंथांमोना बेखौ आं दहाय बुंखाबाय अब्लाबो दाबो आं नोंथां सोंनाय हिसाबै रिपिट खालामनायसै बिनि मेन खारनानो जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार मानोना जोंहा फरेस्ट डिउलार्स एक्ट मोनसे दङ ओमफ्राय मोनसे दङ जाहैबाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ बे आइन थाखासेयावबो दिनैहाय बायह्रानि मानसिया फैनानै गोसोबादि हावग्रिना थादों बिनि खामानिया सोर बिटिसि ओनसोलावहाय बर'लेण्डआवहाय जोंना मा मोनदों बे मोननै बुस्थुखौ जों दिनैसिम मोनाखै ल' एन्ड अर्डार ओमफ्राय बे होम डिपार्टमेन्ट ओमफ्राय फाइनान्स डिपार्टमेन्ट मोनाखै दिनैहाय जोंनि बिटिसिनि सरकारा गोसोब्लाबो ल' अर्डार बे होम डिपार्टमेन्ट गैयैखाय मावनो हायाखै दा जोङो बेखौल' बुङो भारत सरकार आसाम सरकारखौहाय बेखौल' खावलायो बिथांमोना आइन मथे खामानिखौ मावनांगौ जुदि बिसोरो फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006 ओमफ्राय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एज पार आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 मथे जुदि बे खामानिखौ मावोब्लानो बे आखरे जुदि मावोब्लानो बिथांमोना गाबोननो बिनिफ्रायहाय इभिकसन जायो बेवहाय बिथांमोना हाइ कर्ट सुप्रिम कर्ट केस हैथेलाबो जाया दा आरो लोगोसे आं खावलायदों बे आइनखौ मानिफोरखौहाय गोदो जोंनि बे बर'लेण्ड आन्दलन समावहाय बिथांमोना मा होयोमोन आर्म स्पेसियेल पावार एक्ट आबसा बेखौहाय बाहायो लोगो थिग बेखौहाय बिथांमोननि एगेन्स्टआव बाहायनांगौ बिथांमोना जुदि आइनखौ मानिया मालिनो उग्र जानानै बेबायदि फरेस्ट अफिस बा सोरखौबा गामिफोर आक्रमण खालामो मायोब्ला सान्थिखौ जुदि भंग खालामनो नागिरदोंब्ला बिथांमोनखौबो बे आर्म स्पेसियेल पावार एक्टखौ बाहायनांगौ लोगोसे सरकारनियाव जोङो डिमान्ड खालामो एकदम बिथांमोनखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जायफ्रा 50नि सिगां दंमोन जों बिसोरखौ कनसिडार होयो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जानायनि सिगां जाय थि ट्राइब्सफ्रा बिसोरो दंमोन बिसोरखौ जों कनसिडार होगोन खिन्थु जायफ्रानाखि 51निफ्राय बिहार उरिष्यानिफ्राय झारखन्डनिफ्राय फैनानैहाय हाबफैनानै जोंनि हाखौ दखल खालामनानै दं जोंनि हाखौनो जे बिसोरो आवग्रिनानै जोंखौनो माइन'रिटि खालामनानै दं नै बिसोरखौ जों गनाया आइन मथे बिथांमोनखौहाय एक्सन लानांगौ सरकारा बिसोरखौ इभिकसन खालामनांगौ आरो प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जोङो खोनादों जों गावनि मेगनजों नुवाखै खिन्थु जों खोनानाय मोन्दों माखासे ओरैबायदि मानसि दं बिथांमोना आसामनि लेंगुवेजबो रोङा आसामिसबो रोङा बर'बो रोङा गावसिनि गोरों ओमफ्राय हिन्दील' रायलायो दा बेफोरो बिराद सन्देहजनक बेनिखायनो दिनै नोंथांमोननि दारै आरोबाव खनसेबाव आं भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकार बयखौबो खावलायनायजों लोगोसे डिमान्ड खालामो मोनसे प्रपार इनभेस्टिगेसन खालामनानै जायफ्रानाखि इलिगेल हिसाबै बावैसो फैदों बिथांमोनखौहाय इभिकसन खालामनानै जाय जेरावनिफ्राय फैदों बिसोरखौ आउट खालामनांगौ अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा मेलेमजिबिफ्रा मा बाथ्रा बुंलांखो
दा नोंथांमोना बिनि सायाव गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर थारैनो बिथांमोन दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब